खुलुमबाय प्रेस मिडिया इलेक्ट्रनिक मिडिया रौना दिनै 19 तारिख सेप्टेम्बर 2020 जोंनि सेन्ट्रेल इउथ आईपीएफटी ताई जोंनि सेन्ट्रेल आतिसा ताई जोंनि खुमलुं डिविजन जयनलि बाबे कायसा सिटिं डेमनस्ट्रेशन सिटिं डेमनस्ट्रेशन माध्यमे जों कायसा डिमान्ड ताई जोंनि जे लं पेंडिंग डिमांड दङ ने आपने पिने जों ससियेल मीडिया हइते ताई सिनरनि इलेक्ट्रनिक मीडिया हइते जों सिनि सीएम एवं सिनि डिप्यूटी सीएम ताई सिनि गवर्नमेंट दंनाय बरावनो जों मेमोरेंडम दिनाय आबंका सिनि तिब्रासानि जे लं पेंडिंग डिमांड दङ जों जतनो साइमाना बिया आबो गोबां मासनि इतिहास दङ सि इतिहासनि सानाथां गांगाय जों पहिला साइमाना जे कुमुर कुंडू मुखार्जी और चौधरी बुझे पहिला सिनि त्रिपुरा राज्यो फाये जे त्रिपुरानि जे स्क्रिप्ट न जेबो इमप्लिमेंट खायनानै बागै पहिला साकाङावबो बांला स्क्रिप्ट बायनोबो सुइका सुइमाने याकल बिनि साथे साथे जखन 1969 जखन सिनि टीजेस नामल बरक कयेकजन लिडार रंबाय मालायने जखन कामी टू कामी जखन सार्वे खालाय भइस हुइ दंब्रो सि समय सिनि कम्युनिस्ट पार्टी रकनि प्रेसार बाय बरक सुइमालिया ओंके बिनि साथे साथे जखन 1970 कम्युनिस्ट फाइमाने याकल सिनि जे सबसे वेटरेन लीडर नाय सिनि दशरथ देव बिनि बिसिंदि खालायना स्क्रिप्ट सुजाखा स्क्रिप्ट सुजामानि बिसिंदै सुनुखा जे बिनि याकल सिनि जे टीजेस रक 1967 सिम बरक जे आंदोलन खालाय फाइमाने बिसिंदै बरक जे 1918 नि सिमी बरक तारपे 1993 पर्यन्त बरक जखन जुट सरकार सिनि जे कांग्रेस बरक एलायन्स होइने बरक ताइ बायसा हाइन हाय सि समय सिनि रोमान स्क्रिप्ट थाइना बागैनो बरक प्रेसार खायगा है बिनि यावो 1990 सिनि जे टीएसएफ दंनाय एवं ताइ सिनि जे ताबो ककब्रक ताइ हुकुमु मिशन रक बरकनि बिसिंदि खालाय प्रेसार खालायनो बिसिंतै बरक टोटली बेंगली स्क्रिप्ट बेन खालाय बरक इंग्लिश बा रोमान स्क्रिप्ट इमप्लिमेंट मा खायनाय बरक प्रेसार खालायगा केवल बिनि साथे साथे क्लाइमां ताबो पर्यन्त सि जे ककब्रक इ शिड्यूल दाना बागैना ताबो पर्यन्त दाजागियाखौ बिनि यागल जखन 1995 ताइ बायसा जखन एडीसीओ सिनि सीपीएम रा फाइमाना यागल ताइ बायसा इंग्लिश स्क्रिप्ट बेन खालाय बेंगली स्क्रिप्ट बरक ताइ बायसा इमप्लिमेंट बरक खालायगा ओ जे सिनि गोबां मा जे कन्ट्रोभार्सी खालायमानि एवं स्ट्रागल खालायनो बिसिंतैनो ताबो पर्यन्त जे 21st सेंचुरी तागै दङ हाइफोनो सिनि जे একটা ত্রিপুরাसानि सबसे नांकुकमा बासानो दै जों ताबो गभर्नमेंट हइते जों इमप्लिमेंट खालायनियाखौ दा बिनि बागैनो जखन 2004 फाइसकमा माने यागल अंगाय गोबां मा सिनि जे सोशल अर्गानाइजेशन एनजीओ अर्गानाइजेशन हइते मुभमेंट खालायमानि बिसिंतै ताइ बायसा सिनि ककब्रक स्क्रिप्ट न रोमान स्क्रिप्ट बायने यूनिवर्सिटी लेवल पर्यन्त कलेज लेवल पर्यन्त इमप्लिमेंट मा खायनाय बरक आन्दोलन खालायनो बिसिंतै ताबो बरक कयेकटा जागा कलेज रग ककब्रक रोमान स्क्रिप्ट न परै दं हाइबना अफिशियली सिनि ककब्रक लैंग्वेज एप्रुव हुंयाखौ दा बिनि बागैनो जों जत बरक गोबां मा साइ दङ जे भाषानोतै इम्पोर्टेन्ट जागिया जास्ट एक एग्जाम्पल नाम मुसु जे सिनि आसामनि जे बाराक भेली दंनाय जे बाराक भेली जे बेंगली स्क्रिप्ट न जे बरक इमप्लिमेंट ऑफिशियल लैंग्वेज खायना बागै बरक 11 जना शहीद ओइ थांजाक बरक भाषानि बागै आसक जे बरक नांजाक मानि कारण हा भाषा जे एमन एकटा जिनिस जे भाषा अंका सिनि बरकनि आइडेंटिटी जस्ट सपोज एग्जाम्पल ताबो जुदि जों दिल्ली थाङा जे ककब्रक साइड दंखांखाय जों आइडेंटिटी खालाय माने जे आबो तिब्राजों तिब्रासा होनो बे भाषानि बागै आसक जे ताबो स्ट्रागल खालाय दंमोन बिसिंतै जे थिनि कम्युनिस्ट पार्टीनि जे 25 बोसोर 30 बोसोर शासन किन्तु इमप्लिमेंट खालायमालिया ताबो जे सिनि सरकार काताल फाइमानि जे ताबो आईपीएफटी एवं बीजेपी जुट सरकार जों अनुरोध खालायनाय जे सिनि समाजनि बिसिंतै जे भाषा कमिसन खाजानि बिसिंतै जाते इ फाइनाय सिनि जे 21 तारिख जे एसेम्बली सेसनाव इ ककब्रक न जाति इट शुड इनक्लुड खालाय
जाहाथे इमप्लिमेंट खालामनो हाथों आबो जों गभर्नमेन्ट थानि कय जाओ ताई कैसा आं जतन थानि कयना मुसुगो भाषा सबसे इम्पोर्टेन्ट जों साइमानो जे द ग्रेटेस्ट लिंगुइस्टिक नम सोमसके एकटानो कक साजाक दङ जों मैथो माना होनो जे योर मदार लैंग्वेज इज द प्रिसियस लैंग्वेज इन द वर्ल्ड निजे सामानि माने निजे मदार टांग सबसे पृथ्वीनि मूल्यवान आबोनो भाषा आबोनो जों सिना नांनाय बिनि बागैनो जतनि थानि जों कयमुं एवं जोंनो सिना नांनाय जे प्रिसियस लैंग्वेज तामनि जों आबोनो सिना नांनाय निजे कक ब्रक बोनो जों दाखि दाखि इमप्लिमेन्ट खांथाय सिनि सबसे सानाय ताई कैसा खक आं नरंनि मीडिया तां नरंनो साना मुसुगो साकलायना मुसुगो जे पाब्लिक रक कयेकटा दिन आगे जों प्रेस मीट खाइमानि याबलो जे साकलायखा जे आईपीटी रक यूर आईपीटी रक तिब्रालेन कक सालिया एबं बरक तिब्रालेननि कोनो शब्द करिखाने कयेकटा आं मीडिया नुखा आं साना मुसुगो जहतो अनेके आबोनो तैयै जों प्रेस मीट खाइजागिया जे थांनाय 2020 नि फेब्रुवारि 19 तारिख जे 125 कन्स्टिट्यूशन एमेन्डमेंट लाइफोर गुवाहाटी जखन सुनो रिहरफोर आफोर जों प्राय स्नि त्रिपुरा राज्योनि 20 থেকে 19 जना जों अर्गानाइजेशन जों दिल्ली आरो गुवाहाटीयाव थाङो आफोरनो जे एडिशनल डेभलपमेन्ट खायना बागै नरकनो जत्त अर्गानाइजेशन थांनाय फाइबायदि नरबाय जों आसुइनो कक्स लायनाय रिहरफोर पहिला साकां सिनि महाराजनो कक्स आ 5 नम्बरा आं यूआईपीटी नो कक्स आ आफोरनो आं डाइरेक्ट नो साका जे डेभलपमेन्ट जेसे खना खाय दंदि किन्तु सिनि पपुलेशन जों डिक्रिज जाय थाङो आबुनि बागैनो जों तांगै जों तिब्रालेन सान आबुनो एकटा मिनिं नै आं डाइरेक्ट तिब्रालेन जों नांने आं साइरिका आबुनो सामाने यागुलोनो जे चेयरमैन साकासे ताबुकनो जों नरकनो तिब्रालेन रानि जरंयाखौ एंड दिस इज नॉट द राइट टाइम टू आस्क द सेपरेट स्टेट नरक ताबक आबुनो सानानिया ताबक नरक एडीसी इलाकानि बागै ताम तामो नरक डेभलपमेन्ट नां आबुर जे सादिनि सामने यागुलो आं साइरिका हिंगा बरक जे ताबक आ कगनो सामाने यागुलो सिनि जे गोबां माजे अर्गानाइजेशन तंनाय र हयतो बरक जे तिब्रालेन कक सामानि आलादा रायजो कक सामानि बरक किसा बरक साजागलिया जे बरक जे आईपीटी यूआईपीटी प्रेसिडेंट जे तिब्रालेन कक सानाय बरक गोबां मा तिरिकारि खायजाक दं हायफोनो आं तिनि जे वानसक मानि हिंगाय जे तिब्रासाना जे यूनिटी खायनाय एवं तिब्राजिनि तिब्रासा जे गवर्नमेंट तबनाय जे एकटा वार्ड बायनो तुइ फायो जे आबुंगा तिब्रालेन हिंगा आं आबुनो जुदि फार्स्ट प्रायोरिटी कक सायांगाय तिनि जे सिनि आईपीटी खाय दंना आबो कोनो मूल्य करे आबुनो सामाने यागुलो जखन चेयरमैन साका यूआईपीटी प्रेसिडेंट नों ताबक आपातत नरकनि एडीसी इलाकानि बागै डेभलपमेन्ट बाय नक ताम नां सारिने आं आफोरबो साइरिखा जे नम्बर 1 साका जे ताबक कार्बे लंग जे आसुक पपुलेशन कम ब्रक 40 सीट ब्रक दङ गाय सिनि जे एडीसी इलाका जों प्राय 12 to 13टा जों 12 लाख to 13 लाख सिनि एसटी दङ आबुनि बिसेसनो 50 सीट खायदिनो आबु नम्बर 1 तिसाका नम्बर 2 गाय आं तिसाका र जे 275 जे सरासरि सिनि एडीसी रांग्रोनांथों बे नम्बर 3 आं साका जे ताबो जे टीटी एडीसी तंनायनो आबनो तिब्रालेन टेरिटोरियल काउन्सिल खायदि लास्ट हंगाय साका जे सिनि एडीसी इलाका जे डिमार्केशन तंनाय आबनो ताइबैसा जाति पूर्ण भाबे जारि डिमार्केशन खायनांथों नै आं चापटा पयनो ति आरो कक्सा गै ताबो आं साना मुसु जे जागा नांमा आबनो जों साना नांनाय जे नांमा जरा आबनो सागै जुदि साकांगाय कुनु ब्रनि एकटा मूल्य करे यङै थाङो बिनि बागैनो अ जरागां अपरचुनिटी मान खा जे तिब्रालेन कक साना बागैनो आं साइने रिखा के तिनि जुदि बिप्लब दे बाय मालायै तिब्रालेन कक सालाये अब बुसुकटुको सिनि बागै इम्पोर्टेन्ट नंनाय अब अंगिया अब जों काहाम के साइमानो के ताबक साबो नरेंद्र मोदी मालायका बा राजनाथ सिंह मालायका आ जरानो सत सुइनो तिब्रालेन कक सानाय के बिनि बागैनो जतने एकटा मेसेज आं साना मुजुगो के लास्ट पर्यन्त अब सामाने परियो सिनि जे गणमुक्ति परिषदनि जे राजेंद्र रियां जे 50टा सीट खायनान मानजे एडीसीया आबुनो गायसेनो बिरुद खायो बे बरक साजे जों 50टा सीट नाया जों 35टा सीट नाया कारण का ताबो एडीसी इलाका चिकनखौ होनैसा दा आं साना मुसुगो जे ताबो पर्यन्त बरक जे तिब्रासानि डिमान्ड नति बरक ता पर्यन्त बरक तासै दंखौ बरक ताबो पर्यन्त एगेन्स्ट अपोज खाय दङ बिनि बायनां कयना मुसुनाय तिब्रासानि मानथाय आबो कुरु सुदु सिननि आंचलिक पार्टीनि सिमिया अब जत्त समग्र तिब्राजन तिब्रासानि बागैसे गाहामनि बागैसे तारपर आं सानाय सिनि जे ताइ केसा डिमान्ड दङ तिनिनि बागै जे टाउन कमिटि अब सिनि जे पिला साकांनि बरकबो जे डिस्काप थाय थांका अब नां ताइ बिसि सालिया सिनि ताइ बसनाय दङ बिनि बागै नां नरकनि माध्यमैता नरक जत्तने थानि कयजा तिब्रासारनि बागै जे नागमा जरा जों नांमाने सानाय जे नांगिया जरा जों आबुनो साया
ताबो जे जों नांमानि सबसे मोस्ट इम्पर्टेन्ट ताबो उनखासिनि बासाने तैयो जों ताबो गभर्नर थानि एवं सीएम थानि आबो जाति फाइनाल सेमिनार जाति पास होंथों आबो सिनि सबसे नांगौमानि ककबरक लैंग्वेज न तैनो जों दाबी एवं दिनैनि जे डेमनस्ट्रेशन तारपरे सिनि टाउन कमिटि आबोनो सिनि युथनि हयते जों डिमान्ड তাই সিনি আটি সাতাম পরাবো সানায় আসলে তিনিনি মেসেজ যত্ন আপনি জবাব নিয়ে কাইছেন যে দিচ্ছেন হাওয়া তাতম হে তাতম রে আপনি জবাব নিয়ে কাইছেন হাওয়া তাতম হে তাতম রে ইবরাল হে চিতে ব্রহ্মা লম হে লং লে মেলা কমা জমাতিয়া লম হে যারা তুমি পাবে সেই সেই তো আপনি চালান মারিন নাই